Ayay, Abu Sona, habab, nangkunu nansi keseparan kesenbai hai Abu. नंगौना आबै हांनि बे बुरै मेगना नोंखौनोथ' नायनो नेबाय थायोमोन आबौ गाव आरो खुन गोजानाव थाहैबाय बिमायाबो बिमा दोनहरग्रायाबो आरो जोंखौ नोंनिफ्राय गोजान खालामबाय ने आबौ ओह आबै दाथ' नोंसोरलाय आनै फैबायानो ना ओं आबौ ओं नङाब्ला ओरैनो बुरै मानसि माब्ला मा जाब्रबो ओरैनो जेबो बुंस' हाया हा नोंखौ नुवालासे बोरैबाथ' थैनानै थांबोला थोद आबै मा थैलाबायनायनि खोथा बुंलाबायनांगौ जाखो दिनै जानला मोनला बिदि जायो नामा सोरबा माथो बुंनो हाया आबौ बिसासबो गैयाना हा बेखायनो बुंबाय आरो जायो नामा सोरबा जानला मोनलानो ओमफ्राय अबावथो बुरैदों नोंलाय दिनै दाबो एक्ट्रेस बायदिनो दङ गावहा आयु नंगौना नङाबालाय माथो आं नंखाय बुंगोन नामा सोरबा नै हामफ्राय मोनलाय मानथो खिन्थाहराखै आबौ नोंबोखौनो लायनो थिनहरगौमोन आङो नोंसोलायाबो सेंग्रा देरबायब्रा आबै दाथ' आंबो फैनो हासैना माथो बेवलाय आंथ' नोंनो मायबा मायबि गिफ्टसो लाबोबावदों आं दिनै आयै आंनि फिसौ सना हामथारबायहाय आबौ हायोबा थांनांला दे आबौ दे नों फैनायानो एकदमबारे हामथारबायहाय आथ' थांलाहाय आं नोंखौ नोंसोरखौ खाथियाव नुबोलासो गोसोफोरा गोजोनो बिदि गोजानाव ओरैनो बिखा खें खें मोनबाय थायो आबौ उन्दैखौबो बुङो आङो बेखायनो आथ' बेबो दहायसो नै दा बुंसै दे आरो आबै मिथिखाबाय आङो आथ' सोरनि खोथा बुंदों मिथिखाबाय दे आबै ओमफ्राय बेबो नोंनि आगै बायदियानो ना आबौ नङा रावबो फंबाय गैया आंना आंनि सिगाङाव माथो बिनि खोथाखौ दा लाबोलाय आबै रागा जोंनो ओंखारो आङो दे आबौ दे होमबालाय दे जियानो जा ओमफ्राय दायो आइखौ लोगो हमनो थांसै आङो दे आंहाबो थांनांगौमोन ओमफ्राय आंहा दिनै थांथ'नाय जानाय नंला दे आबौ नोंबानो खिन्थाबानो जाबाय दे माला फैबानो जाबाय नि महर मोखां जेखौबो नायनो गोसो गैयालै आङो ना मायाखौ मोजां मोनो ना बिनि फिसाला आंनि सिगाङावथ' फैनोबो नाङालै बियो बाथ्राया खिन्थु बोरैबासो जागोन आंनि न'आवल' फैदों ना नै बाबा सना नै आंना जाबायानोमोन दा ओंखारलांनोसै ने नोंबो ओंखारखांखाबाय दा मायं जाखाबायलै आंनाबो दे अब्लालाय आयै आंनि फिसा हौवा बेसेबां नोंखौ दासो नुफिननानै गोजोनबायहाय गोसोफोरानो नायबाय थानोसै गोसो जायोहाय आं आबा नोंखौ बांद्राय नायबा नोजोर नाङा होमबा आयं ओं नोजोरथ' नांगोन आरो बांद्राय नायबाबो नङा होनबा आंनि आबा सनायालाय मोजां सायाव मोजांसिनसो जालांथारबाय फसायसिगोनहाय आंनि आबा सनाखौ जायो नामा सोरबा बिदि आयं नङाबालाय माथो आबा नंगौ दा नानिखौसो ओमफ्राय रायलायनो लुगैदोंमोन आङो दा थांना रायलायनोसै बेबो आरो बिदाखौ गोसोखांबाय थायो आदाया माला फैगोन आयै बुंबाय थायोमोन आंलाय फनबो हरोमोन दा ओमफ्राय बांद्राय रायलायनो हायामोन ना आंहाबो जेबो नङा जाबायबालाय थुदो नोमायंआबो थाङानो जोंहा सानैजों थांनोसै दे होमबालाय ओमफ्राय आजा उन्दैया बेबो थांगोन अबावलाय बिमाखौ गारनो बेलाय दे थुदो होमबालाय आयै नोंखौ दिनैसो नुसिगोन आरोना ओमफ्राय बिमा ओं सोरां इम'खौबो लिंहरखाबानो जासिगोन ना लिंहरदोंथ' दिनैनो फैगोन होनदोंमोन दायो दे होमबालाय जाबायानो ओमफ्राय खरसाफोरखौथ' इसाना गावनो खालामजोबगोनसो होनबावदोंमोन जोंहाबोथ' खरसा खालामखानांगोन ना ने माथो खरसाखौलाय माथो नांजानांगौ जाखो जोंहाबो जोंनिफ्राय होजोबगोनफ्रा ओं नङाबालाय माथो इसानखौबो जेबो बादा होला दे आरो गाव गोसोबायदि खालामथोंसै बेबो आंथ' आरो माथो सोरां नोंखौ नागिरगासिनोमोनलै आङो ओमफ्राय जुरिजों दसे रायलायदोंमोनलै आंनि इसान सार जेबो सिन्था खालामनांगौ गैला मिथिबाय रेडिल' जादो हौवा गोदान जानो इस बुंनायफ्राबो नायलाय ओमफ्रायथ' जोंहा बिबोनांजों मार समायखागोनलै नोंखौ मिथिबायना नोंनि जुरिखौसो मेगन खेबोमोनब्रा आङो ओं एकदम किउट कापोलखा दा उफाय गैला दे आरो माथो खालामबावनो दे बिदिनोसै आरोना नोंस्रासोब्रा मालाय नोंबायदि खाफाललाय बहाथो जानो सोरां दिनै दे होमबा ने इसान आं एसे खामानि दंमोन थाथ' दे जुरि मार फसायोमोनब्रा आं नोंखौसो दे होमबा साल दे थाथ' नोंहा दे आरो होमबालाय मायासो मानोबा लिंहरलायखोब्रा आंखौलाय मानो थांनांलाय दिनै आंना जुरि सनायासो रागा जोंलायगोन ना आरोथ' जानो हाब्राबो रागा जोंगोन आंखौ मिथिबा नाङालै मारै बिदि खालामनो हानो आंलाय
marchaबावगोन राजा नों जिउआलाय जुरिखौबो दुखु होनो गोसो गैया आङो बाब इनियालाय मा दिनै आंखौ लामायाव नेबाय थानोसैनखोबा मा सारप्राइज दं होनदों बेबा दे लेंथिनोबालाय नेनोसैहाय आङो लामायावनो ओमफ्राय सफैसिगोन होननालाय माथो बोरो मानसिफोरालाय आयौ अखाफोरासो माथो नागारनो नागिरथालाय र' नेबाय थानोसै बेयावनो नै सानाबा हनै दैमाया नेगासिनो जोंखौ नोंबोथ' खिन्थाखायाखैमोन ना आयं ओंहो जेबो खिन्थाखायालै आंबो दा नोंखौ नुबोला दाबल खुसि मोनसिगोन बियो नुनाया दे आफाया बोलो दे आबा सायख्लं नोमफैयाबो फैगोन दे आरो नै जोंहा हाबा जानांगौ ना आयौ आयौ मालाथो सफैबावनांगौ जाखोसै इनिया जुरि हो नै जों सफैबायानो ओमफ्राय नाहरलाय आबासान ओं आबासानखौ लाफाबायहाय आङो नै आयै आयौ आयौ बिथासना मा खबर ना दबर डाइरेक्ट बेफोरबायदि फैयो सोरबा बेखौनो आंहा माब्ला फैगोनसो होननानै नेबाय दङमोन हो दाथ' फैबायना आं ओमफ्राय आंबो मिन्थियानोमोन नालाय हरखाबै फैबाय दा उन्दैया ओमफ्राय माथो खिन्थाहराखै नों आबासना नङाबाथ' आंनो लायगौमोन दा नोंखौ ओमफ्राय आयौ आयौ सिमां बायदिसो मोनलायलायबायहाय आङो बे सिमां नङा दे मोगथांसो ओइ साला ओमफ्रायथ' आयै थारै आबासना बिमा फिसानो दिनैसो लोगो मोननानै आबासान आंनि एसेबां गोबावनि उनाव दिनैसो महर नुलायबाय नोंनि एबार नायबाय थादोना आयै ओं एबारथ' आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जाहोआ आङो आयै आंनि सना फिथरलाय ओमफ्राय माबायदि दुब्ला फात्ला जाजोबखो आबासना नोङो हैद नङालै आयै नों जेबो मिथिया बेफोरबायदिखौ आबासना आंसो मिथिगोन नङाना आंसो नोंखौ गोबावजों नुनाय ना मा आबासना जानायफोरखौ थिग जाया नामा नोंलाय हो जायोब्रा आयै जायो मानोथो थिग जाया जानो दिनै आङो ओं आबासना एबारनिफ्राय नोंखौ मथुसो खालामनोसैहाय आङो मोदोम गोनांनो हैद मा बुङोब्रा आयै गथ'आ हारसिंनो बेफोरबायदि सिरि सिरि फैनानै ओमफ्राय आं नोंनो खिन्थाखाबा इन्ट्रेस्ट जानाय नङामोन ना आयै औ औ हा नङाबालाय माथो दादा सान फैबाय माथो ओं आबासना ओं आयु हाबाब बिमानिफ्रायसो जौसिन जाथानसै माथोहाय आबा आंखौबा गालांबावबायसोहाय नै लागाव दानाबा आबासनहा मार गोसा खुसि मोनबाय दे आङो डाबल खुसिखासै आरोना बेखौनो आङो माला फैगोनसो नंनानै दायो फन हरफिनसो नागिरदोंमोन गावहाथ' आरो दाख्लै फैथ'आ होनबायमोन ना आरे आयै आंना मोनसे फिसा एग्जाम दंमोन आरोना बेखौ हैबाय ओमफ्राय डाइरेक्ट न'आवनो फैबायलै आङो दे आबासना बिमाखौनो सारप्राइजसो होफैबावबाय माथो होमबालाय ओमफ्राय माखासेयालाय बोरैथो दं न'आवनो दंजोबो गासैबो आंथ' दालाय बहाथो थांनो जमा दंजोबोआनो आयै आंनि फिसा राजा नोंखौ नायसना जायोहाय सोरबा औ औ नेयाबा मादियानो नायसनाखै नोंखौ नायसनो देसना नायसनो दा बामबावगोनसो आङो फैदो दे जोंहा दा बेदर जानांगौ ना ओमफ्रायो सा लोंहैग्रोनोसै फैदो दे इनि लामायावलाय मानसि रायलायबाय थानो न' सिङाव थांग्रोनोसै फैदो दे जागोन दे थुदो ओमफ्राय आइयानो एसे उनावहाय फैनोसैनो दे माथो जाखो हा उनफोराव फैबाय थागोन दाबोथ' जेबोआनो जायाखैना बेनोथ' ओमफ्राय बेना फिफायाबो एसे खामानि दङनो फैथ'वासै दे बेवाइफोरनोलाय आं दहायसो फन हरखादोंमोन न' सिङाव थांनोसै फैदो जिरायग्रोदो आबासना आंखौ गोसोखाङाखै नोङा आबा मानोथो गोसोखाङा जानो दिनै आयै ओमफ्राय नों मोजाङै दं ना दङ दे आरो बिदिनो नोंखौनो गोसोखांबाय थायोमोन आङो आंनि गोजानावबोमोन नालाय आंबोथ' ना आयै नोंखौ माला नुगोनसो नंबाय थादोंमोन आङो नोंखौ बिराद मिस खालामोलै आङो माने नों गोजानाव थांबाय ना आङो बेनोथ' आबा ओमफ्राय दे नों सफैबाय मोजाङानो जाबाय आरो सासेयालाय नोंखौ आरो आफाया जेबो डिस्टार्बथ' खालामाखै ना माने जेबो दुखुथ' होआखै ना ओहो दे आबा जेबो दुखु होआखै दे मोजां होनबालाय बेखौनो सानहरबाय थायोमोनलै आं आयै ओमफ्राय माया
दे बेफोरखौ रायलायबाय थायो नामा बेवहाय उनफोराव रायलायगोन दे आबा आरोथ' आबैमोनाबो नोंखौ नुबोला मा खुसि नांखासिगोन दे नंगौना आयै माथो अब्लालाय थो बाब आफा सना दे दाथ' आरो नों फैबायबालाय नोमादैनि हाबायाव मा रंजाखानोसै दे जोंहा ने आंथ' माथो अब्लालाय ना आयै दे थुदो आबैमोनखौबो लोगो हमहैनोसै आयु नोम्बेयाथ' मा खुसि जाखासिगोनहाय ओमफ्राय आफायालाय बेबो खुसि जागोन दे आरो मानो खुसि जाया जानो बाद दे बेनि खुसियालाय आयै आंनि फिसौ सना आंनि हाथरखि हाबाब एसे गोबावनि उनाव दासो नुबाय नोंखौ आबौ सना आयै आंनि जिरख'नाय आबौ बरिया दे आयै अनबाय थाखादो एबार बिबि आरो नायनो लुगैबाबो मोनलाय लांला न'आवबो फैया माथो खालामब्रा आबै दाथ' आरो फैबायना वा जुरि ओमफ्राय ओमफ्राय बिलाय फिसाला माथो आबासाना बांसिनसो हेन्डसाम जानानै फैदोंब्रा ए अब्लालाय माथो नोंहा गादा गुदा फैनांगौ नामा नङाब्रा माने फिसालालाय सोरनिथ'ब्रा आंनि नालाय बाखनायनानै लाबाव नामा गावखौनो थैस निसा नाबायालाय आंनि फिसाला नालाय मोजां जाखागोन दा आरो दे आरो होमबालाय ओइ आबौ फैदो बेदरजों एसे ओंखाम जाग्रोखाथ'दोहाय नोंहा फारियानो जोंफोरनिफ्राय एसे गोजानाव दोनहरबाय होनबा नोंखौ मोनहास'वा मायानो आइनि दाय नङाना आइखौ जेबो बुंनाङा दे नुदो आयै बिमाखौ मालाय जेबो बुंजानो बाबावो नोंथारा आब' दोनहरना बिदिसो होनबावदों बियो मादै दादियालाय बोरो दं आबा खामानि मावगासिनो नालाय राजा बाहेरायाव दङ ना मायोथाय र' दा लिंहरनोसै आयै आंनि आब' सना हादेरानो बांद्राय अननो मोनासै उन्दैयावबो बांद्राय अननो मोनासै मा जाबावगोन होनबा बेफोरबायदिजों बेहाय आयै दाबो अनजायोना हनै दाथ' आरो खथ' सेंग्रा देरबावबायसो नोंसोरलाय आरो माथो नोंखौथ' जा मिस खालामखादों आं आबै मिथिबायना नंगौना आब' सना नङाबालाय माथो ओमफ्राय बिदि सिरि गावहा सारप्राइज होफैलायबाय आरोना जोंनि आबौ माथो आबै बांसिन खुसि मोनबायना दाथ' औ आब' सना औ ओमफ्राय आंखौलाय गोसोखाङा आरो आबा गोसोखाङो राफा मानोथो गोसोखाङा जानो दिनै दे आबा उनफोराव रायलायबाय थानोसै थांनाय सुइदो फ्रेस जाहैदो दसे रेस्ट लाथ'दो औ दे आब' दे थांदो थां एसे फ्रेस जाहैदो थां ओइ आइ हाथरखि हाबायावथ' थांनो ओंखारलायखो नोंलाय आफा हाबायाव खामानि मावनो थांनो नागिरदोंमोन आङो नै हामफ्राय दा थाब फैयाबा फैगोन दे आफा हाबे बै मोनसे गामिना दा फिसाजो हरनो नागिरनाया ओं आफा बेनो आबैया लिंहरदोंमोन आंखौ खामानि मावनो दैजिमोनाबो थांगोन दा आफा दे होमबालाय आइ नै आइ नोंथ' दा खामानि मावनो थांगोन नङा होमबा हाबायाव नै दा ओमफ्राय बेदरखौ एसे लाफादे आइ दे आदाफोर अख्रुम लुगैदोंलै आइ एसे लानानै फैदे आइ दे नाथाय आंबो माबोरै लाबोनांगौ आफा मालायनि हाबानिखौ बेटारि बेफोरबायदि लाबोयो नामा आफा ओमफ्रायो जेबो नङा दे लानानै फैल' नों एसे नों जानो हायिफोरखौबो लानानै फै मिथिबाय हाबायावसो थांसैलै आङो डाइरेक्टनो बे आफायाबो जात होननो रों मालाय हाबानि न' नालाय गोबां आलासि थागोन खोमा नै ओमफ्राय आं दहाय दैजिजों फैफाखाबानो जायोमोन दा इमान मानसियाव आं माबोरै हाबजेनगोन दिनै जाम्बिसो जाबाय दा नोंनाबो हाथरखि जायगायानोथ' माथो जाखोबा नेट नांगौबाबो जाला आरो दिनै लामायाव सिन्थानो फैबाय आं थेवबो नेट नांला आरोना आबैमोनाव फैबाथाय बिदिनो जायोलै माबा दे आरो जायखिजाया हाबहैनोसैल' आङो खामानि मावनोसो लिंहरखादोंमोन नालाय र' थांसां आरोथ' न' सिङाव हाबैबानो लोगो मोनखागोन दा दैजिखौबो आरोथ' हजों जोंथिंजायनि मादैमोनबो मेरला फैदोंमोन दा आंहासो लेट जाबाय आंहाथ' खामानि दंथारमोन ना ओमफ्राय लामायावनो गसंथेबायना आयौ बिदिबा बायोलै आङो एरायनानै थांसै खोमा दे आङो बिदि लामायावसो गसंनांगौ जाहैबाय बेहाबो मिस माइरं बेथ' माथो आया बेलाय बेयाव मारै फैलायखो
आरे नों बेबो हाबा जानो फैदों खोमा दे आरो बा लोगो मोनबावबाय माथो ओमफ्राय नों बेवहाय बोरै बेयाव आं बोरै माने हाबा जानो फैदों आं हाबा ओमफ्राय नों बेयाव अखासो खोरोमफिनबाय माथो अखासो हासिगोनलायदां